दिनैसो नुथारदों आङो फाग्लानि दिनैसो नुबाय आरो नोङो न' सिंनिफ्रायनो ओंखारा गावहा ओरै फैलै फाग्ला ओरै जिरायफै नै आंनि सेराव सानसु सांग्रां बहा थांनो नागिरदों नोंलाय हाय गस्ला आयु गस्लाया मालाय दामिथारलै ओरै जिरायफै नै आसोल हा नोंलाय बेयाव माथो हारसिङै हावा मा खालामना थाबाय थादों नोंलाय बेयावलाय माबालै आसोल नै सिख्लाफोर नेदोंमोन आङो सोरबा सिख्लाफोर लोगो मोनबाय बायो खोमा साननानै ओंखायनो बिफां सायायाव जिरायना थादोंमोन नोंखौसो खावब्ला नुगारबाय आरो दालै आसोल नोंना माथो खुगा गोजौआव दारि रज'लायथारखो माथो आयु थैखाबायसोहाय फाग्ला हिनजाव लानोबा दारि लानांगौनो दारि थाबासो हिनजाव मोनोनो मोनथिबाय दा हौवाफोरनाव दारि गैयाबा आइ गैयानो दारि थाबासो आइ थायोनो हौवाफोरनाव बेखायनो आइया बुंदोंमोन नालाय ओंखायनो दारिखौ आं आयु लकडाउन जाजेननायनिफ्रायनो सिनजायासै लानायनिफ्राय लादों दा दाउला बायदि नो दारियानो लावनाय दंजोबो आरो थैखागोनसोलै फाग्ला नोंजोंबो जात बुंनो रोंखायोलै नोंबो आया फाग्लाया नोंखौ खोन्थाबाबो माबा जात होनखायोसो होनबावबाय आंखौ थैबायलै सयथिबो बे फाग्ला बे खर'खौलाय मा लान्थाथासिनानै लाखो नोंलाय सखा लान्था बायदि फाग्ला नुफेराखै नामाब्रा नोंलाय बिदि सिनजानाय बिदिबो थाबायथ' आजिखालि स्टाइल होनोलै बिदिखौ स्टाइल होनो जिर' स्टाइल होननायखौ खोनाफेरदोंना फेराखै नोंलाय आयु फाग्ला थैखाबायलै आंथ' खोनाफेरबावाखैसोमोन बिदि मा जिर' स्टाइललै बेलाय जाम्बाखालै नोङो माइरि एथ' जाम्बा नोङो मोनथिलायै आयु दालाय माथो गिदिर गोलावफ्रा बिदि लान्था सिनजानानै थायो बिदिखायसो गिदिर गोलाव जानो मोनदों आंहाबो ओंखायनो गिदिर गोलाव जानो मोननायनि लान्थासो सिनजादोंलै फाग्ला थैगोनलै नोंजों लान्थादा सिननानै नोङो सिख्लाफोरजों फसायजाबावगोन दा बहाबा लखरा नोङो फसायजाबावगोन दा नोंखौ फसायबावगोन दा सिख्लाफोरा बोराय बायदि खुगा गोजौआव दारि जाबस्रिं लालायलायबावबायसो नोङो खिफि हंला थाद जाम्बा दारि थाबासो आइ थायोनो जाम्बालाय हौवाफोरनाव नों जेबोखौनो मोनथिथारालै माबा फाग्ला दारि थायोब्ला हौवाफोरखौ बोराय नुथारोलै सयथिबो नोंखौथ' बोराय नुखाबाय माइरि आंलाय मा बोरायला बायनांगौसि जाबारा थांलाय ओरैनोबा दासो सेंग्रा देरफुदों आङो फाग्ला खुगाखौ ओरै आंनिथिं मोखां जानानै दालाय हरब्रा खहाय हाबफैजोब्बाय नोंना खहाय हाबफैजोब्बाय खुगाया हरै जा एसे हरै जा खहाय हाबबालाय मा जायोसि फाग्ला इस फाग्ला बे आजिखालिनि कर'ना होननायखौ खोनादोंना खोनायाखैब्रा खिफि हंला नोंलाय बेनोथ' खुगाजों खुगा खाथि रायलायनानै सासे मानसिनाव कर'ना थायोब्ला सासे मानसिनाव बारदेरो होनलायलायनायखौ खोनादोंना खोनायाखै फाग्लालाय एसे दावलांब्रा बारा खाथियाव दाफै आरो मास्कबो गानलायबावाखैसो खिफि हंलाया फाग्लाया फाग्लाया नोंलाय गानदों साला सुवारा गावहा गानबोआ गारा आंखौसो गानबोआखै होनलायलायबावो जि देन्जारखा माथो नोंलाय फाग्लानो थोस इस नै जाम्बालाय आंनिखौ नोङो मोनथियो जाम्बा आंनिखौ मोनथियो नोङो आंना जाम्बालाय रेडिमेड थाखाजोबो सिपियावनो दा पुलिसफोरल' ओरै फैलाबायबा सोलाबायसैब्रा खुगाफ्राव गानलाबायसै सिपियाव थाखाजोबो आंना बिदिया अलरेडि थाखाजोबखायो हाब फाग्ला नोंजोंलाय बहा हानोब्रा आं बावबोयोलै गानफेरैखायनो जिनिसखौनो गानफेरनायानो जायाना बिराद बावो दाख्लैबो बुजाखांबाय आङो बेनि थाखायनो आयौ 1000 फाइनबो होनांखांबाय आङो बेनि थाखायनो मास्क गानैनिब्रा फाग्ला दाख्लैहाय पुलिसा लाखिबाय दाना 1000 बिबायब्रा आंनाव खुनुरुखुम 1000 थाखानायखाय होबोनो हाबाय आङो नङाबा जेलावसो लांनांसिगौमोन आङो फाग्ला नोंहा बिदि जादों आरो आंहा बाइकआनो लांजादों दाखालिहाय बाइकआनो लांजादों आंना पुलिसफोरजों आयौ थैखाबायलै फाग्ला ओमफ्राय खबरालाय बोरै जाखो दालाय माबालै फाग्ला गामि दखानाव अमा बेदर जानो होनायखाय आइया अमा बेदर लायनो थांदोंमोन आङो बाइकजों दाना ओमफ्राय पुलिसखौबो दङ होननानै मोनथियाना आङो दखानाव फाग्ला गामिसोखामोन नालाय ओमफ्राय दाना जेरानाखि बाइकखौ लाखियो अब्ला पुलिसा फैनानै आंखौ बुंबाय दाना पुलिसाबोथ' हारसासो रायलायो थैखाबाय सानखाबाय आङो गिनायानो जाखालामोन आङो आयौ दाना
दाना पुलिसा होनबाय ड्राइभिं लाइसेन्स दंना गैया ड्राइभिं लाइसेन्स दंना गैया होनबाय दाना आं बुंबाय दंनायालाय दङमोन सार लाबोनो बावदों होनबाय आङो ओमफ्राय पुलिसा मा होनगोथाय मा होनगो जेबोखौनो बुजियासै आङो माबा साबि हरदो होननायखौल' बुजिबाय आङो दाना साबिखौ हरफ्लांबाय आंबो दाना बाइकखौसो सालायनानै ब्लड थांबाय पुलिसफ्रा दाना बाइकखौनो लांबाय आरो मा दाना थांबाय आङो अखानायैबो थांबाय रायलायनो होननानै पुलिस स्टेसनाव दाना थांबाय पुलिसखौनो लोगो मोना थांबाबो थांबावबाय आङो अखानायै अब्लासो लोगो मोनबायब्रा पुलिसखौनो ओमफ्राय दाना पुलिसा आंनाव फैसा बिबाय 20,000 बिबाय आंनाव 20,000नो दाना 20,000 हरनांलायबाय आंहा रग'नो ओइदिनखालि 20,000 लांखादोंमोन आङो फैसाखौ लांखानांगोनलै होननानै बिमानाव बिनानै लांखादोंमोन आङो हाब फाग्ला थैगोनलै नोंजोंबो देन्जार जाखायो माथो नोंबो थाखा गोनांखायसो हाबायलै आसोल नोङो थाखा गोनांखायसो हाबाय नङाबा जों बायदि मोनबाथ' नोङो दोनबोखानांखासिगौसोमोन पुलिस थानायावनो सेसखासैमोनलै नोङो माइरि फाग्ला थैखागौसोमोन मोनबोबाथाय बिमाजोंनो दामजाखाबायमोन आङो बाथोन देग्लिनाय बायदि थफियाव आयु थैखागौसोमन बिमाया खम रांखिनिथार जोंनाबो रांखिनिथार खम दाजाखागौमोन आङो थैखागोनसोमोन मोनबोनायखायसो मोनबोनायलै आदा नोंखायसो हागौबाय होनदां ओंखायनोथ' नोंखायसो हागौबाय औलै खिफियंला हा नोंनालाय लकडाउनाव बोरै सोलिगासिनो दङब्रा खिफियंला खबर सबरफ्रा बोरै जाखो माथो बिराद डेभेलप जानानै दंथारो नोंलाय आंथ' आयु मागदावखादोंसो नोंखौ दहाय नुजेननायावनो गैयालै फाग्ला गैया हिनजावसो नागिरबाय थादोंमोन आङो बिदिनो हिनजावखौनो मोनालै माथो लकडाउनाव लेखाबो फरायनाय जाला माबो जाला मा खालामनो मा मानो जानानै हिनजावखौसो हाबा लानोसैमोन आङो मोनब्ला हा नोंहालाय आसोल माथो नोंखौथ' बिराद हेन्डसामसो नुथारबाय आङो आगोल स्कुलाव हाबजेननायनिफ्राय बिराद हेन्डसामसो हेयार स्टाइलफ्राबो आयु फाग्ला खावसे गोमो खावसे माबालायबावसो ब्राउन कालारलायबावसो थैखागोनसोबा फाग्ला हायो आंजों हायो सोरबा जोंफोर लकडाउन समाव आयौ न' सिं थानानै गुफुर बिजोमनाय बायदि जानानै दङब्रा जोंफोरो जाम्बालाय आरो नै जाम्बालाय दाथ' कर'ना बोथोरखाना ओंखायनो लेखा थेखा सब फरायनाङा आंनाथ' जाखि था उन्दु जाखि था हासु उन्दु आयु थैखागोनसो लेखाखौबो फरायनांखाला नालाय ओरैनो पास जाखाजोबखासिगोन ओरैनो आरामनो आरो आंथ' हराव 12था 1था 2था नङाबानो उन्दुखाया आरो सोरांनायावथ' आयु 11थायावसो सिखारो आङो 11थायावसो लेखा फरायनाङा मा फरायनाङा आयु बिन्दास खालायजा थाखि आयु बेबायदि दिनखौ माब्लाबा गोसोखांबाबो मोननाय नंला आं आयु देनांहाय कर'ना बायनानै थांबा कर'नाया जोबनानै थांबा आयु बिराद मिस खालामसिगोन आङो थारमानि बे दिनखौ आयु थैखागोनसो बे दिना फैफिनबावनाय मोनब्ला सानलायलायसिगोन आङो आयु देनां स्कुल खुलिबा स्कुलावथ' थांनो बाखासिगोन आरो एथ' गोबावनिफ्रायसो थांदेरनाय बाखासिगोन आंथ' मालाया बायोना बाया आं सालै आं हयले बिराद बाखायो स्कुलाव थांनो फाग्ला आंथ' बानायानो लावहाब गुलायखायो मोनोब्ला उदां थानोसो लुबैखायो आङो आयु माला कलेज फरायनानै माला डिग्रि पास जानानै माला आराम थानो मोनगोनसो सानखायो आङो ओमफ्राय नोंलाय दालाय मा खालामनानै थाबाय थायो न'आव आसोल दिनैसो नुफेरथारदों आंबो नोंखौनो बेसेबांबा गोबावनि उनाव मा खालामनानै थाबाय थायो नोंलाय फाग्ला मा खालामनो मानि लकडाउन समाव बिराद बरिं मोनथारनानै आङो माबा इउटुबसो खुलिलाबायबायला आं फाग्लानि इउटुबसो खुलिलाबायबाय आङो टाइम पासनो मा खालामनो माबानो जाथारो गार्लफ्रेन्डफोरजोंबो बेसे सानबेसे रायलायनो आरो गेमखौबो बेसे गेलेनो आयु कन्टिनिउ सान हर गेले आंगायजोब्बाय आङो गार्लफ्रेन्डफोरजोंबो रायलाय आंगायजोबथारबाय आङो बाथारनायानो हालामोन आं बेखायनो दा इउटुबसो खुलिलाबायबाय आङो इउटुबसो खुलिनानै दंथ'यो आङो इउटुब सालायोलै आङो नोंलाय आसोल फाग्ला आं जेबो खालामामोनलै खालामनायालाय आंना खामानिया हले बिदि नङा आरो नोंनि बायदि आंना ड्रेस गोदान गाननानै लामा सामा बेरायनायल' लामा सामायाव जुदि सोरबा सिख्लाफोर फसन्थ सुन्दरि नुबाय बायोब्ला प्रपज खालामनो होननानैसो साननानै थाखायो आङो हा नोंनालाय आसोल इउटुबाव चेनेल खुलिदों होननाया मा चेनेल जाखोब्रा आंनोबो खोन्थादो आंबो एसे नायनानै नोंनिखौ बानायनो हायो खोमा नोंनि बायदि एसे खुलिनो हाबाय बायो खोमा मा नामब्रा खोन्थालाय दे आसोल माबालै आंना चेनेलनि नामा मिक्स कार्टुन होनो मिक्स कार्टुन बेवहाय फुथुला फुथुलि कार्टुननि भिडिअ बानायनाय जायो आरो बर'नि भिडिअ बानायनाय जायो आयु फाग्ला बोरै कार्टुननि भिडिअ बानायोब्रा आयु फाग्ला आंनोबो फोरोंदोब्रा एसे आंनोबो फोरोंदो हा फाग्ला थैखागोनसो देन्जार खस्थ' जायो कार्टुन बानायनांगौ देन्जार खस्थ' जायो आयु थैखागोनसो आंना गारमायानो एखमबा जिब्रा जोबलायथारो डायलग मारियैनो एखमबाथ' डायलगानो मारिबाबो जाबावासो कार्टुन बानायनायाव आयु थैखागोनसो गारमायानो जिब्रा जोबखायो आंनाथ' एखमबा
डाइलगखौनो एखमबा 10 बार 20 बार मारिबाबो जाबावासो आंहाथ' एखनबानो आयु फाङा थैखागोनसो नोङो नै कार्टुन भिडिअ बानायनांगौबा आयु डाइलग मारिदो डाइलग मारिनानै नोङो एक्टिं बानायदो आयु डाइलग मारिनायखौ नोङो कार्टुननि बायदि राव होनो थाखाय रावखौबो सोलायबावदो थैखागोनसो आयु जि हेब्रे बेन्दोंखालै खामानियानो कार्टुन भिडिअ बानायनांगौबाथ' बिराद टाइम लाखायो सयथिबो आरो नै फाग्ला 5 मिनिट 10 मिनिटनि भिडिअखौनो आयु 6-7 घन्टा 8 घन्टा लाखायो आंनो आयु बानायनांगौआव थैखागोनसो आयु नायनायावसो नोङो दसेनो जोबगोन नाथाय बानायनांगौ आयु 7 घन्टा 8 घन्टाबाबो जोबनानै थांखाया एखनबाथ' आंनो साननै गाहाम नांलायलायनांगौ जायो कार्टुन भिडिअ बानायनायावनो आयु फाग्ला बिब्दिसो बानायो आरो बिब्दिसो बानायो आंहा जेबोखौनो मोनथिथारामोनलै माथो औलाय फाग्ला बिदिसो बानायो अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलाबायदोब्रा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट आरो बेल आइकनावबो थुनो दाबाव बेल आइकनाव थुबासो आंनि गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ बयनिबो सिगां नुनो मोनगोन आरो मा देलै आसोल दे दा खालामनानै होथारगोन आङो नोंनो औलाय आसोल थगायनो मोननाय नङा दे आसोल थगायनो मोननाय नङा खालामनानै होथारनांगोन अन्नानै लोगो हिसाबै औलाय आसोल मा थगायलाबायनांगौ आंलाय मा थगायलाबायनांगौ खालामनानै होगोनब्रा नायल' नोङो नायल' लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोफोरनो जा दं फाथायहरजोबगोन आङो आंनि कन्टेक्ट नाम्बार थानायफोरनाव दे आसोल थांसैलां आङो आंहा भिडिअ एडिटिं बानायनांगौ दा मोनायाव ओरैनोबा आपल'ड होथारनांगौ ओरैनोबा मोनसे कमेडि भिडिअ दे आसोल दे बिदिनो थांदो आंबो सिख्ला लोगो मोनबाय बायो खोमा ओरै थाबायलांबावसै आङो